जों तीन जरा स्टार खानाय फ्री ड्रिंकिं वाटर डिस्ट्रीब्यूशन रामे बिलिंदा अंदर रईसाबारी नारे सुदार पारा रईसाबारी देशरे पारा नीतो कुमारी माय बोआल खाली जे एरिया तय करे ओ एरिया नानाने बाय तय जों तीन जरा जों गारि बाय बेरे बेरे तय रने स्टार खानाय बिनि उलो जगबंधु हनुमान पारा बाजिला पारा राबन पारा कसराय माय बिसिन बाजार एरिया बो चित्राजारी बिनि उल्टा सरा जगबंधु बिनि पाए और लोकल एरिया सदानंद पारा हाई और अयोध्या पारा हाई माय अब कम एरिया तो तय करे और बेरे तय रजनाय दलपटी कोयलांसिल रतननगर बगिरत ओजोंबो 4टा विलेज और तय रजनाय जे आमचानि तय करे दिमान फायनाय कायसा विलेजनि बिसिंगो जेसे पारा तय करे और थाङै बेरे तय रजनाय स्कुल लंथम जोंनि पारा आमचाय रगो ताबक माहाय एरिया जोंनि कुसुक हिल एरिया जे दंनाय सिनियर ताबक तयनि रानमानि समय तय मानथावया बिनि बाय बेरे जों तय रनानै स्टार खायनाय ननानै बागै तय जोंनि आमचायो जे एरिया तय दंनाय अत तय मानथाव खामा जागोन ताबक मेसिन दक बाय तय रनानै स्मॉल डिप्टी वाली माहाय बुदो कायनि कमा एरिया नो लेयर मानथावया बिनि बाय तय रनि क्राइसिस संजाक बिनि बागै जों तय जरा तय रनि स्टार खायका मास कायसा जों खायनाय बिनि पाए आबाद मास खायनि बिनि उलो बो ड्राई माहाय तय मानथावया हांकायजों कन्टिन्यू जों रनाय तय जतना हम फ्री ड्रिंकिं वाटर डिस्ट्रीब्यूशन रामा बेली आमचायो जोंनि कावमा एरिया दङ तय जगबंधु दङ राबनपारा कसराय हनुमान बाजिला इनहाय अयोध्या जों सदानंद पारा ओमफ्राय नायरुहा मित्रहाम दलपटी कोयलांसिल रतननगर बगिरत अमनि लगे लोकल एरिया बन लगे रईसाबारी कावमा एरिया दङ जोंनि तय मानिया ओ मास कायनि बिनि बागै जों फ्री ड्रिंकिं वाटर डिस्ट्रीब्यूशन 3 स्टार खायनाय जे आमचाय तय माया ओ आमचाय थां गारि बाय तय रजानाय मास कायनि बाय बिनि उलो जेसे डिमान्ड फाय अबनि मते जों तय रनानै जों नायनाय जे आमचाय तय गाया जों तय फाइनान्सियल मास कायनि उलो बो ना खांतायजों आरो रजानाय रईसाबारी बो देशरै पारा नीतो कुमार माहाय आरो दङ नारेन सदर पारा बन लगे तबक रुमदे ओ लोकेल स्कुल बो तय नागन तय जों फ्री तय साप्लाय जाबाय